हेल' लोगोफोर बहुद दिननि उनाव दिनैसो आरोना एलबिया मा बुंनो लोगोफोर फैदो फैदो दसे फैदो एसे सापर्ट खालामफैदोहाय hello guys सोर दङ लाइनाव फैदो दसे फैदोलाय बहुद दिन जाबायमोन आरोना आं एलबि गैया दिनैसो आरोना एलबिखौथ' बादो लोगोफोर भिडिअखौबो होफैयाखैमोन आरोना ओमफ्राय दिनै एलबि होना नायनोसै होनना फैबाय आरोना स' नोंथांमोनहा सापर्ट खालामदो आरो सोर सोर नायनानै दङ कमेन्ट खालामहरबानो जाबाय मेगनजों मेगन नुनाय बादि हेल' सोर सोर दङ कमेन्ट खालाम कमेन्ट अभी तो पार्टी शुरू हुई है हेलो सोर सोर दं कमेंट खालाम कमेंट हेलो गाइस कौन है प्लीज़ यार कमेंट कर दो कौन है वीडियो को लाइक कर देना एक कमेंट कर दो हेलो गाइस कोने ऐसा प्लीज़ यार कमेंट कर दिया एंड वीडियो तो लाइक कर दिबा देखने वाला कोई नहीं है लाइक कर दो लाइक हेलो तो कमेंट करने वाला नहीं है क्या आज हेलो लोगोफोर सोर दङ अन्नानै कमेन्ट खालाम एन्ड भिडिअखौ लाइक खालामनानै बहुद गोबाव जाबायमोन आरोना आङो एलबि होयैया आरो एलबिखौथ' बाद भिडिअखौबो होनो हाखायाखै लोगोफोर बेबायदि आरोना बेनिखायनो दिनै होना नायनो होननानै दङ स' लाइक खालामनानै होदो
हेलो कोने कोने आसामत एलबी प्लिज भिडिओ तो लाइक कर दिया एंड चैनल जो नतुन है प्लिज सब्सक्राइब कर दिबा और भिडिओ तो शेयर कर दिबा और बहुत दिन हो गल भिडिओ सिडिओ দিব পৰা নাই प्लस আজি एलबी आइছিলোঁ অকমান দেৰি मोर फ्रेंड्सবোৰ ক'ত হেৰাই গ'ল তাকে চাওঁ বুলি আহিছিলোঁ कमेंट करने वाला कोई नहीं मेरे अच्छा बिबार फ्लावर गार्डन फैदोंलै बिनानावा जाहा हेलो दादा होनदों हेलो मा खबर बिबार फ्लावर गार्डन मा खबर मोजां बिराद मोजां आंनि खबरा अब्लाबो माथो खालामनो इउटुब जगताव दिनैसो फैनो हादों आरोना आङो नोंनालाय मा खबर फोरमायहरदो एसे हेलो सोर सोर दङ भिडिअखौ लाइक एन्ड शेयर खालामनानै हो ओमफ्राय जा बिबार फ्लावर गार्डेना मा होनदों मोजां आंना होनदों आदसा मा खालामबाय दङ आगैसना कंग्रेचुलेशन्स मना जाबाय माला जाखो बिबार फ्लावर गार्डन आगै बहुत सिगाङावनो जाबायमोन आरोना आंना मन'आथ' ओमफ्राय भिडिअखौनो होनो हायाखै इउटुबावनो माने टाइमखौनो होनो हायैनि जाहोनाव दासिमबो फैसाखौनो मोननो हायाखै फैसा मोनथ'वाखै बिदि आरो ओमफ्राय नोंनालाय मा खबर इउटुबनि खबर एसे बुंलाय मा मेगन खेबखो दादा ओइ जे सासे मानसि थांदोंमोन बेखौ खेबहरदोंमोन आं एलबि होननायखौ बा नुदों नालाय बेखायनो आरो ओमफ्राय नोंना मा खबर माबानि इउटुबनि आंथ' बिराद गोबाव जाबायमोन इउटुबावनो आङो हाबाखैनो आरोना दामानि ओमफ्राय दिनैसो एसे टाइम मोनबाय आङो टाइम माने एक्चुअलि बानायबो नांसैलै दाना भिउसआनो फैला भिडिअ बानायबाबो ओंखायनो नायानो जोंखौ रावबो मोजां मोना ओंखायनो जोङो इउटुब जगताव माबा बच बायदिसो जाना दंना बेखायनो गारनोसै बायदिसो नंलायलाङो मालाबा ओमफ्राय मा होनदों बाजैया न'आवनो दङलै आं दा दखानावसो दंफैयो नालाय इउटुबखौ बाद हो दादा होनदों बाद होनांसिगोनथ' आरो बिदिनो खालामनांसिगोन अब्लासो जासिगोन ओमफ्राय नोंहालाय बेसेबां जाखो नोंनाबोथ' जाबायानो खोमा दां दालागै दासो लाइक दान खालामदोंना आनलाइक खालामदों थेंक इउ लाइक खालामनायनि थाखाय ओमफ्राय नोंना मा खबर इउटुबनिया माइरं गैया दादा इउटुब चेनेलजों माइरं गैयाथ' आरोलै मा जागोन बिदिबा ना माइरं गैया इउटुबाव आरो नों आं बायदिया इउटुबाव फुल टाइमबो होनो हाखाया ओमफ्राय
माथो ओंख्रि जानायमोन दिनैलाय आगै? मन' जाबाबो भिडिअखौनो नायाना मानसिफोरा नायाथ' आरो नायनो नागिरा आरो सापर्टखौनो होआ नालाय बेनिखायनो दुखु नांसै भिडिअफोर होनोना नै नोंनाबो माथो 560 जानानै दं नोंनि भिडिअ प्ले खालामदोंमोन आं खुमब्रा नासोमोन दादा आदसा थिगानो दे ओंख्रिखौलाय आरो माथो बुंनो ना अहायथ' सानफ्रामबो बेदर फिसा मोनबाय थानाय बिदि आरो खोथाया सिख्ला मानसिफोरनासो बिराद भिउस फैयो हिन्जाव मानसिफोरनासो माने चेनेलफोरा थाब थाब ग्र' जायो मानोथाय संसाराव बहुद गाज्रि हौवा मानसिफोरा माने थाब गाखोनो थाखाय बहुद ट्रेभेल खालामनांगौ ना ट्रेभेल एकदमबारे बहुद खस्थ' खालामनांगौ मेरला खुमब्रा दं जोंहा खुमब्रायाथ' जोंनावबो दं बिरादनो थायलाबायदों बाबु जोंना दा माबाबाय दंफाङा थैबायना ओमफ्राय गुफुर जाजोब्बाय फुरजोब्बाय आरोना आंहालाय फेसखौनो देखायनो मोना दादा मानो देखाया नों फेसखौ जेनेबा चेनेलाव भिडिअफोराव ना माबा माना होनाय दं नोंहा बैनायफोरासो माना होदों नामाथाय बेनिखायनो देखाया पारमिसन गैया बेबनिफ्राय होनदों आदसा माथो खालामनो दा पारमिसन होनाय नङाथ' आरो जोंबो आवगोल होआमोन आरो बेबायदि अबावबा बेरायहैनो अबावबा थांनो जोंबो माना खालामोमोन आरो जे थांनो मोना मानो मोना बिदि आरोना बबावबा थांनाङा थांबाबो फनखौ लाइनाव दोनबाय थायो बेबो बहुत खामानि खोथा आरोना अरे आलाप करून तुला हुन ऑनलाईनच बर्थ सर्टिफिकेट बनायचं ना गलते ऑनलाईन चेक करून जब ओरिजिनल न झाली आधी फराय ऑनलाईन नाही भाई भाऊ हो आता तर तू फोटो मध्ये राख ते ऍक्शन चेक करून हा जज नागालँड का माथो खालामनो दा सोलिनांगौ बिदिनो व्हिडिओ कॉलला पण तसंच काल लगे रॉंग नंबर नको ना आसाम सारा केले का नागालँड किसी जन्म सिसिबी दादा ओरिजिनल আছে হ্যালো এই ডিমাপুর তাইতেছি শান্তিপুর আয় পাইলাম শান্তিপুর আয় পাইছি হ্যাঁ বাদ গেল বাদ ঠিক আছে চেক হয়ে গেল শাসুন Kale, aku kalam gulay. Xerox Kita pertama, Xerox mga. bisa foto dia Hah? bisa Pas solo bukun gina. অলপ পয়সা বেশি গেল আসুন মুখ দিয়েছুন অলপ চলবে Kun. Tur pra din amu. এই মোর থাকিলে তোর বাবা বিচারিছি নাকি 5,000 টাকা মান দিছুন কে. দেখিস Sri like Danada thank you Mumbai babu Aza, mama ayo, dada
बाबुनि नामा बे खारग'लाबायो। रियान बसुमतारी। देलै इखौ बानायग्रा आं बिदाफोर थांनो नागिरदों। पास्स' मा बहननाय 1000 हरखानोसै ओहो बेखौना है आं 500 अच्छा चेक করে মুখ দিয়ে দিবি হ্যাঁ ঠিক আছে জনাবি খালি ফোন মারি বলা आंहा रासुजान नांगौ आरो बख'नो हायो दा नामा बहना दोनबाबो जेबो नङा आहा आंनि आखायाव थाया इदि होमबा आंनो होनानै दोन आरो थाया न' लाना थांबानो जाबाय जोंनो होना दोन हायाबा 500ल' दे मा फैसा दंसै बेयावलाय जेबो फैसा गैखाया आं ओंखारथ'नोसै दे आब'नि निउ बेबि नायनोसै आदसा दे जेबो नङा दे ओमफ्राय आं जेबो नुवा एमबिएसनाव रादा आं बाहेरावसो दे उनै अनलाइन अके जागोन दे 1500 दंबावो 1500 हैद साला 1096 थास' बखनबा औ 10 थाखा दं 10 थाखाथ' खुस्रा गैया 20 थाखा जाबाय 1000 बेसेबां हरबाय Rian Basumachari good name thank you ओमफ्राय बिबार फ्लावर बारदेन बाय होनदों हा 1000 बेसेबां दंबायो होनदों 96 10 थाखायानो सोलिगोन ना सोलिया बिदिसो नायदो थोद बेखौ सोलियो नामा जिला जिथाफोरा जों हरबाबा लांनाय नङा दाखालि लोखि फुजायाव साला खोमसि खोमलाव माबानानै थगायना हरनाय खोनाखै मोजांसो जादों गावनावनो मा खुस्रा दंखायो जाबायथ' थांसै ओमफ्राय आदा हरगासिनो दं र' हेल' सोर सोर दं कमेन्ट खालामो कमेन्ट लंके मुसारि ब्लग गुड आफ्टारनुन ब्र गोबावसैमोन नुथाराखै बहा दं दखानाव ना मा ब्र औलै ब्र दखानाव दं आं दा ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन आं इउटुब जगतावनो माने फैथ'वाखैमोन आरोना माने आङो ओंखारथ'ना दंमोन आङो एकदम गोसोआनो गैला गोसोखौनो मोजां नांला बेबायदि आरोना मानो होनबा भिडिअ बानायबाबो भिउसआनो फैला बेनिखायनो आरोना মনটো বেয়া লাগে আৰু ভিউজ নাহিলে हेल' सोर सोर दङ लाइनाव भिडिअखौ लाइक खालाम ओमफ्राय कमेन्ट खालाम कमेन्ट 8473935646 ada yang biar hurgrunai gugun हरबाय लंगे दे मोजां जादों एलबी भिडिअ होनाया ब्र थेंक इउ ब्र ओमफ्राय लंके ब्र नोंहा मा खबर फोरमायहरलाय बहुद गोबाव जाबायमोन नोंथांमोनखौ लोगो मोनैया दिनैसो बर्थमान मोजां हरबाय दा हरबाय मेसेज मोनाखै होनबा ओमफ्राय लंके ब्र मा खालामबाय दं दालाय खिन्था हरदोलै जोङो
हौवाजों हौवा बा सेंग्राजों सेंग्रा अनलायलायाबा रावबो अनला जोंखौ सिख्लाफोराथ' जोंखौ नायखायानो मिथिखानायखा बे ना मा होनो दासो नुबाय उफादा आदसा दे लंके ब्र' जोङो सेंग्राजों सेंग्रा नायलायलायाबा रावबो नायालै जोंखौ सिख्लाफोराथ' जोंखौ नायखाया जोंनि सेंग्राफोरासो सिख्लाफोरनो फाग्ला बिदि आरो खोथाया थेंक इउलै आदा होनदों आदा आदसा जेबो नङा दे नोंनि अननायाव आदा जेबो नङा হেল্ল' কোনে কোনে আছে মোৰ এলবিত প্লিজ ইয়াৰ ভিডিঅ'টো লাইক কৰি দিবা এণ্ড কমেণ্ট কৰা কোনে কোনে আছে লাইনত তেতিয়াহে মই গম পাম मन' जाबाय आदा मन'थ' जाबायमोन जानायालाय होमबाबो भिडिअ होबाबो भिउसआनो फैया माथो खालामनो ओंखायनो गोसोआनो डाउन जाबाय बेनिखायनो भिडिअखौनो होथाराखैमोन आङो जेने थेने खस्थ' मस्थ'बाबो मन'खौ खालामबायमोन ओमफ्राय दा नै गैया दासिमबो भिउसआनो फैयाबा मायाव साक्सेस जागोनब्रा जोंलाय जों गामिनि जाम्बायानो गामियावनो गोदोना थासिगोन जोङो साक्सेसखौनो जानो हानाय नंला जिउआव एलबि होबाय था आदा होनदों होबाय था आदा नों बारा होआना होनदों बिदिनो जाबाय दा भिउसआनो फैया नालाय ओंखायनो होनोबो बालायलाङो आरोना मालाबालाय सानो एकदम होबाय थानोसैलां फैदा फैसै बाल होननानै अब्ला माथो खालामनो थै जायालै लासिं सिंसो सानो आरोना सोरबाफोर नुबाथ' आरो नोङो भिउआनो फैया होमबाबो भिडिअ होबाय थायो बिदि सानलायलाङो होननानै गोसोखौनो दुखु आरोना 2K प्लास दङ दा 2K प्लासाव एटलिस्ट 1K फोर भिउ फैबाबो जों गोसोखौ मोजां मोनो 1K नाङालै 500 फैबाबो आंनो एकदम सेटिसफेक्सन आरोना आंनि थाखाय मानो होनबा एसे नायजाथावथाव जायो आरोना भिडिअ होबाय था फैगोन आदा मानो फैया जानो फैगोन फैनाय होननानैथ' नेगासिनो दंमोन होमबाबो माने आउट अफ कन्ट्रल होननाय बायदि जाबाय आरो माथो जों दंना फुल सापर्ट दङ दंनायालाय बेबायदिनो सापर्ट आरोना अब्लाबो दा सासे सानैल'जों जायाना नांगौ एसे बुरजानो दा नोङो साबसक्राइबल' खालामना दोनबाय सोरबा भिडिअखौनो नाया बिदि आरो दा भिडिअ नायनानै नोङो एटलिस्ट नोङो 1K फोर भिउ फैयाबा मा जानो কিমান ঘৰ পাইছে হোৱা নাই কিবা এটা এইফালে দেখো হোৱা নাই এইফালে দেখো অহা নাই মেছেজ চেছেজ গম পাই নে নাপায় এইফালে পৰা দাদা কোৱা পাব আপুনি চাটাৰডেতে ৰিফাণ্ড পাই যাব না কিমান কমপ্লেইন কৰিছে 250 পাব হ'লে 50 रुपिस এখন ডিডাক্ট কৰিব গৈ আছে কিটো পইচাটো 300 থাকিছে না একজনেই আছিলে আপুনি আৰু এইটো কাম নহয় কিনে পইচা ৰিটাৰ্ণ কৰিব হয় আৰু এনেই মিছা মিছি পইচা এটা তাই পুনৰ টকা দিব নাই কিয়া উপায় নাই তাতে পৰা এনেকৈ দি আছে মই কি কৰিব 4 5 6 7 8 আপুনি ৰখিব নাপাৰা হৈ আছে না কেনেকুৱা হ'ব এনেকৈ কৰি আছে মানুহখন উপায় নাই বেলেগ পৰা কৰি ল'ব কৈ আছে মিছা মিছি কাম আহিব মানুহ 1 2 3 4 5 6 7 8 দশটা nie ale co no Jaya Iso 600 107 0815 এবার আলী আসলো না 1980 দিয়ে
फैनाथ' गैया डिसेम्बर सासे साजों बिदिनो फैयो सासे सानै আবারে আমি এনো এলবি দিতাছি মানে হে ব্র मा खबर मोजां मोजां मिस्टार ब्लगार बसुमतारी एकदम बरिया खबर नोंनालाय मा खबर ओमफ्राय मा होनदों सासे सानैजों बिदिनो फैयो बिदिनो मोजां फैबाय थाबाथ' मोजाङानो जायो ओमफ्राय आरो नागालेण्ड जुग भेलि बेरायहैनांगौ जोंहा बेरायहैनांगौमोनलै फंबाय अब्लाबो नै बेनि थाखायसो आरोना मेना बेनि थाखायसो मेन खोथाया नै बे गैयाबानो माथो थांनो हाया बेबायदि आरोना ओमफ्राय नागालेण्ड मा होनदों आदा ब्लु होलाय र' एक सेकेन्ड lembas ng barya di sa pala mo. माने जों डिसेम्बराव थांगोन आदा जा फै टाइम मिलायनानै खबर हो आरोना माबायदि सम हालफोरा 1500 ना Lapor ka so. मिस्टार ब्लगार ब्र लोगो गैयाबा लोगो जाहैदो नों मिस्टार ब्लगार ब्र ক'ত আছা রে খবৰ চবৰ নাই আজিকালি নেদেখা হৈ গ'ল ক'ত থাকা এতিয়া পুখুৰী দিলে না মাল চাল উঠাই লো Na on jami mo bida or sa dek mo bari din. সব মানুষ খালে আমার So hello sesudah komen kamu mulai 54761 Pending complete your get the loan amount or in your bank so will be save আমি তুমি করেন 30 টাকা পাইমু 30 টাকা ওই যে ইনস্টলমেন্টের এই বাফার ছিল রিসিভ বাফার ছিল 50 টাকা দিছিল 30 টাকা পাইব তুমি এখন কত পাইবা 10 টাকা দিলে হয়ে যাবে না 10 টাকা দিলে হয়ে যাবে না তোমারে হইব 37 টাকা 700 आगे तुम्हारे एंटे है पाया मतलब আগের বিলের না পয়সা সারা তুমি দিয়ে গেছে না আমার পয়সা সারাটা খ্রিস্টিয়ানা কত অন্য দিন দিয়ে আম্পায়ার গেছে মনে আছে 2500 है सर 2530 টাকা দিতে নাকি হ্যাঁ তুমি ऐसा नहीं आ जाए क्या তুমি কইছে না লিখিয়া পরে তুমি আর তুমি হে পাইবা কইতেছো তো হইছে তো তোমার 10 টাকা দিয়ে দাও 10 টাকা পাইবে না 40 টাকা হয়ে গেছে এটা 10 টাকা দিয়ে দাও সারাটা 10 টাকা লোনে লাগবে হ্যাঁ তুমি ট্যাবলেট কিনবো এটা বড়লে দিছে বড় টেঙ্গাটা দিছে গিয়া দিছে বড়লে সে রাতে মাল লই যা দিছে হাতত কামড়ি এখন হয় লো বেশি লো মেরে দাও এটা हेलो कौन है लाइन पे प्लीज यार कमेंट कर दो एंड वीडियो को लाइक कर देना एक बार मन नहीं की बाल दिसम्बर एलबी होबाय थाबा मानसि फैगोन आदा सिगां पास होनायाव मानसि फैयोमोनथ' आदा फैयोमोन ओमफ्राय एलबिखौबो होबाय थानो बालायलाङोना बे माने
मा बुंगोन बेखौ संग्राय मोखांखौ देखायबाय थानो लाजिलायलाङो हा बेनिखायनो आरोना मारै खालामनो आरो आवगोलनि बायदि मा होनो आंना दखानाव बारा नेट मोननो नागिरलालै बेनिखायनो एलबिबो होबाय थानाय जाला मा जाखोथाय एकदम नैबे मास मोनसेसो जाबाय एकदम नेटानो नाङा बेबायदि जादों होबाय थासिगोन र' मोजां नाङा दा फेस एलबि होबासो मोजां नाङा दां दसेनो फैयो थाङो मानसिफ्रा ओंलै बिदिनो गोजा माथो खालामनो रावनावबोथ' टाइम गैया होननाय बायदि आरो ओमफ्राय एलबिखौथ' होबाय थासिगोन आं र' न'आव दाखालि फाइबार लागायदों मोनसे ओमफ्राय बेखौनो होबाय थासिगोन र' निस्सय बिदि सानदों आरो माने भिडिअ दैलि होनो हायाबाबो एलबिया फैबाय थासिगोन बिदि नांदों आरोना मथा मथि हरनि 8टानिफ्राय 9टासिम बेबायदि एक घन्टासो होनायनि प्लान बानायदों आं मोनसे हराव सानावथ' सोलाबखायानो साथाम दंमोन दानि साथाम दंमोनथ' आरो थांबाय दा सानैल'सै न'आव मानै दं आदा न'आवथ' थिगानो दं बर्थमान जेबो प्रब्लेम गैथ'आ ओमफ्राय आरो दा बे गोजां बोथोर हाबजेननायनि लोमजानाय मानाय बेफोरलाय जागासिनो दं आरो बेबायदिनो बेसेबा साब बारो एलबि होबाय थाबा आरो शर्टबो होबाय था आदा होनदों आदसा एलबि होबाथ' साबसक्राइबार बारायो आरोना बहुद बारायो होमबाबो खुस्रा दंबावो 500नि खुस्रा गैला नामा माथो खालिसो नुथारसै गैयाथ' हनै गावनो नांगोन ओइलाय ओंखारबाय हर मोनाखाबाय नङा नोंनाव नांखाला आंनोसो नांसिनगौ बांसिन सोरबा रिसार्ज सोनो फैबाथाय 500 होयो बेनो हरनांगौ हरदो 500-600 थाखा होबोजोबदों आं गैला फैसा डुप्लिकेट नङाथ' नाय डुप्लिकेटबो फैनो हागौ अन दं दे आदा दुन्दिया फोगोरनि आदसा दुन्दिया फोगासिनो दं आदा ओमफ्राय आंबो फोनो नागिरगासिनो दङ जागा बानायगासिनो दं दा ओमफ्राय आंबो एसे न'आव जानो थाखाय दुन्दिया एसे ओमफ्राय बिदिनो लाइ मुला एसे फोनो नागिरदों आरो न'आव जानो थाखाय माथो खालामनो संसार जानाय खोथा दंना बेबायदि आरो পইচা নাই बेसे मिनिट जाखो 36 मिनिट जाबाय आधा घन्टा बारबाय ओमफ्राय नेनानै जाखांलायबाय मोनजाबाय
आदसा दा गोबावनि आदसा माने बुरजा फोथारदों आरोना खेथि खालामदों बेसे गोबाव होगोन दा बिदिनो नायनोसै र' 1 घन्टासो होनो हागोन हाया दा एसे बुरजा कास्टमार फैबानो बन्द' खालामनांगौ जागोन नामा बेबायदि जायोना दखानाव नायनि र' टाइमखौथ' बुंनो हाया आं ओंखारबा रावबो कमेन्ट होग्रा गैया माथो बेनोथ' आरो रावबो होग्रा गैया नै जोमाव फाग्ला फैदों जोंना जोमाव ब्र' ओइ जोमाव ब्र' मा खबर नोंहा बहुद दिन जाबायमोन ब्र' नोंजों सावरायैया मिथिबायना लाइक डान थेंक इउ लै जोमाव अफिसियेल मा खबर नोंना जोमाव खामानि मावदोंलै आसोल आदसा खामानि मावदों ओमफ्राय मायाव दं दा केरेला ना चेन्नाइ ना मायाव दं दंसाबो होनदों आदसा मोजां दा दंसाबो दे ब्र' बिदिनो थानांगौ मोजाङानो थानांगौ आरो नामा बे जिउखौ लानानैलाय आरो माथो खालामनो एनि टाइम मजा एनि टाइम फुरथि खालामनांगौ ना माने एसे बारा होआ दा होमबा 1 घन्टा बारा होआ दा आदसा नायनोसै र' मा जायो हा आं अन दं दे आदा सम कमेन्ट होगोन जागोन दे केने गावला आधार कार्ड आधार कोण माझी बाबा आधार लिंक आहे लु बेसां हा 600 चेक কৰিলে একাউণ্টটো তোমাৰ আছে 8837051526 स्टेट नि ना स्टेट ना एसे टेक्निकेल इसु सोलिगासिनो दंलै देलाय होनानैलाय खनसे 600 माने बिदि जागोन जानो दहायबो सासे कास्टमार फैदों बेनाव मोनसे आदारजों आरोना 18 जों बालाय हायो 18 जों हायो आरोना देलाय होलाय खनसे थांना जाबाय आधार कार्ड 10 टाका दङ बियो नांदे 10 টাকা আছে মতলব আছে হলে দে তাৰপিছত দি দিবি মোৰ একদম খুচৰা দিগদাৰ राहुल তোর নাম কি রাহুল ইমান দিন আছিল লগত গম পোৱা বাবু বুলিহে মাতো আমি মানে অৰিজিনেল নামটো গম পোৱা নাই এটা মটো হৈ বগা দেখাইছে কিবা কৰিব পৰা হতাই এতিয়া ছোৱালী এদিন কি পচন্দ আছে ডাইৰেক্ট ক'ব মাজে হৈ যোৱাৰ পিছত সপোন কিমান চাব ঠিক নাই কিমান কথা কৰিব ন 6 মাহ থাকিলে যদি কৈ মাহ স্বাস্থ্য ভাল চুৰি বাৰী তৰে চুৰি বাৰী on হ্যাঁ নালাগে কৰিবলৈ জাম ক'লে ভৰাব লাগিব এইফালে যাও যদি Zuma official hello Zuma bro mayaw dong nङो फोरमायहर दिसे ओइ नों मौलाखै हटेल बुरिनो होलांदोंथ' आं दहाय फुङावनो हा? हटेल बुरि ना? बिसमैलाय
हाब आं दहाय फुङाव दखान बन्द' खालामना थांबानो होलांदों आं खोमाबा गैलालै बाबा मुलिया बावना सारगोन खोमा जागौदां अन्ध्र प्रदेशआवसो दंलै आसल आदसा आदसा मा मावगासिनो दङ दा अन्ध्र प्रदेशआव फोरमायहरलाय एसे नोंनानो मोजांलै जोमाव ब्र एकदम बिन्दास ना बालिया जोंनासो बहुद टेनसन इसकी फैन की मजे मजे जोमाव ब्र मान दाहोनासोलैनो दाहोनाबो मोजांब्रा नोंहासो मालाय नाव गाखोनो मोनबाय थायो दै गेजेराव ना मा होनो फख्रि नायनांगौ आदसा आदसा नाफोरखौ थिखोनानै जालाबायलै बाला गिदिर गिदिर रौ नाफोरखौ एकदम 5 केजि 6 केजि जानायफोरखौ सोंबाथाय ओमफ्राय ओइ हारसिंनो गोजावना दंमोन बेबायदि होननानै खिथाबानो जाबाय नोंना मालाय मन' जाबाय मन'थ' जाबायमोनलै ब्र मन' जानायखायनोथ' बिराद मोजां मोनदोंमोन आगोलाव माथो खालामनो माथो भिडिअ होबाबो माथो भिउसआनो फैनो नागिरला बोरै जाखो गोसो गोरबोखौनो माबा सायराब सायराबसो मोनग्रा जाबाय ओमफ्राय नाथुरसोलै होनदों आदसा नाथुरसो बोखांनानै एवखांना जाब्रा फ्राम फ्रामनो बिराद गोथाव जायोना नाथुराथ' आंबो मालाबा मालाबा फुख्रियाव हमना मोनबाथाय होयो फ्राम फ्राम एवना जानाया मा खबर दावगानि नाम्बार दं दा नोंनाव ना ओहो सेभ गैया फन खालामलाय हा बे हरनो नागिरदों फन खालाम आंना माला जागोनथाय नों आदसा जागोन र' धैर्य हम जोंना एसे माबा खामोन नालाय एसे बारायखानायमोन नालाय बेनिखायनो आरो होमबाबो माथो खालामनो मन' जाबाबो लाब गैया फैलाबसोना बे बिपुलमोना फैनानै थांबाय जाबाय जाथ'वाखै बिदाबो थांबाय नामाथाय गोसो जानो राहा नाफोरखौ आदसा आंगायलायबाय ना जायै जायैनो बेसे डलार जाखो गैयालै जोमाव दं माथो डलार सलारखौनो नुनोनो मोनला मारै जाखो भिउसआनो फैलायलांला नालाय बेनिखायनो बिराद डलार सलाराथ' गोजाननि खोथा बाराबा डिमनिटाइजेसनसो जाफिनसिगोन नामाथाय बारा बहुद गैया इसकी फैन की मजे मजे जासिगोन मिथिबाय ना हेलौ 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 हा ट्रान्सफार खालामनानै बहाय थांदों गावलाय दङब्रा गावबो दं फैसा केस गैया सेस माबायाव फैयो एकाउन्टआव माबाना हरनांगोन 1 2 3 4 1 2 बारा गैया जेनेबा 4 आंना आंनि भिडिअ नायले दे नाय भिडिअ नाय नायगोन दे आं ओरैहाय होनना ओरै होनदोंमोन ओमफ्राय मा रोंलायलालै आं बोरै मिथिगोन दा नोंसान लकखौ आगोलनिखौ सोलायना होबायना दा नों लिरना लाबोबासोमोन दा आंबोथ' मिथिया दा मिथिबाय आंनाव मोनसे दंमोन खोमा र' नायनि दांनायनिफ्रायनो रोङा आं मबाइल फिसा फिसा नायगोन दे जोमाव ब्र दा नायगोन दे आङो दिनै माने सबनि भिडिअखौनो चेक खालामगोन आङो बहुद गोबाव जाबायमोन आं इउटुबाव माने भिडिअ चिडिअ बेबायदि नायो आरोना
6000 500ल' हेल' फैसा हरनो माथो नोंसायनो नै ओइ नाम्बारावनो दङ सोना हरबानो जाबाय औ কোন বেংক আপোনাৰ State. ক'ত খোলা আকবৰ তাত খুলিছে এটিএম পোৱা নাই ATM kasi. তো এটা দিলে হৈছে নম্বৰটা মনত আছে 4টা নম্বৰ Reset. এটা লাষ্ট Last. नाया नालाय बेखाय आंबो नाया आदसा नायनांगौ ए लास्ट देटता Ini dego. हा Saat mami mau nanya. ओइटुय दिक नले आधार Iya तो nama दिक tu. Mungkin terkena ni. नेक्स्ट लोग Last kasi. Retreat खालामनो होबाय खनसे खालामदो ओइ नेटखौनो अन खालामबाय खोमा नों खालामदोंमोनथ' मेबि स्ल' हरदोंमोन आं मासिम मोनासो माबा दावगानो एयारटेल बा सोलिनांगौ दे आं हरलायाव नेट माला गुरु दं जाबाय दावखिनासो 1000 थांथोंसै थांगोन मानोबा 500 सेरनाया না নাই হৈছে হাত হৈছে পইচা নাই 90 আছে খালি 40 টাকা আছে তাতকে নিচে গেছে 90 আছে जायाखै 1000 हरबाय नोंना 2000 पाउन कत আছিল 2000 हाबबाय नामा जाखो काटि निसै थांबाय 10 थाखा लाबोखादों दाखालिनिखौ होलाङासैना नोङो 10 थाखाखौ mana फैसा पा 2000 মানুষ পা পাইছে আগে হন্তো পাইছে না নতুন করে ঢুকছে না তোমার এটা অ্যাকাউন্ট না বেলেগ এনো খোলা আছে আবারে হ্যাঁ একটাই মাবা দেখাইলা জানতে হ্যাঁ একটা জিরো আর একটা ইনস্টেন্ট সেই জিরোটা পাসবুকটা লৈ আহিবা কালকা মানে এরমো হইবার পারে তোমার এনো না ঢুকিয়া এই জিরো ঢুকিয়া গেছে এরমো হইবার পারে বুঝছো এটা লৈ আহিবা আর 10 টাকা লাভ না फैसाखौ बेलेगत बे सलिया बै गुस्लायजोबनायसै हेलौ सोर दङ लोगोफोर सोरबा लाइक खालामनायानो मा आनलाइकसो खालामफिनबाय 7 लाइक जाखाबायमोन सोरबा आनलाइकसो खालामफिनबाय थैगोन मालाय गोसो गाज्रि थायोना मानसिफोरा दावगा बिदानो हरदोंमोन आरो आंना गैया सिसुमोननाव थांदों बिगुमैनि माबायाव थांदों सान्ति गिर्जायाव थांदों नै थांगा लाखि मोजाङैनो दं फरायनाय लिरनायानो जादों नालाय दादि खोमा बेसेबां होदों 100 थाखा 200 दाख्लै आङो थांदोंमोन नारेंखौ लाना थांदों बावबाय जे बावो जेबो नङा दे होदों आङो खेबसेयावसो बावदोंमोन ओमफ्राय होलांखानोसै आं मा गोबाव दोनबाय थानो जोंहा जोमाव बर'आ थांबाय नामा रा
जोमाव ब्र' मारै जाखो खबरा मा नाम मोनलाय नोंना आइजोआ जोमाव ओइ बावलायलांबायला नामखौ बिराद गोबाव जाबायना खोन्थाहरलाय मा नाममोन इसके फैन की मजे मजे इसके फैन की मजे मजे संसार दैमा on thank you bro on थाबाय थानायनि Ui. Anda net नाङाखैमोन मा होनदों नेटआ आपडाउन जागासिनो दंलै आंना बिदिनो दखानाव बारा नेट मोननो नागिरला आंना एकदम स्ल' जाबाय बिराद मारै जाखोलाय दाखालि मास मोनसेसो जाबाय स्ल' जानाया পয়সাটা মারি মালিক কেনেকৈ খবৰ এই ভালে আছো কিমান মাৰিম 10,000 কালি সেইটো মোৰ লগতে আছে কালি সেইটো নহয় জানো মোৰতো হৈ এনেকৈ ফোন কৰ